आं मोजां मोनदों गोसोखौ मोजां मोनदों माबायदि नाजादोंमोन माबायदि स्टाडि नाजानाया आं हार्ड वार्क खालामदोंमोन बिरादनो आं इसेबां टाइमबो मोना ओरैनो साख्रि मावबाय थाखादों माने इन्डियान अइलआवहाय होमबाबो जिखिनि टाइम मोनो आं माने नाजादोंमोन माने नाजाबाय थादों आरो नाजानायखौ माने आं गाराखैमोन बेनिफ्राय ससियेल मिडियाखौ आं पुरा बाद होदोंमोन ससियेल मिडिया फेसबुक वाट्सएप बेफोरखौ बेनिफ्राय माने जि टाइम मोनो नाजाबाय थादों नाजानायनिफ्राय दिनै साक्सेसफुल जानो हादों आरो सोरनि थुलुंगा मोननाय थुलुंगा मोननाया एक्सुवेलि आंनि बिमा बिफाखौनो माने इन्सपिरेसन होननानै लायो आरो जेनेबा आंनि बिमा बिफाया बिराद खस्थ' खालामनानै आंखौ फोरोंबाय ओमफ्राय आं माने मोनसे बोलो मोनो गोसोआवहाय जेनेबा समाजनि थाखाय मावनो होननानै मोनसे बोलो मोनो आरो ओमफ्राय आं ओंखायनो फरायनो माबादों आरो प्रिपेयार खालामदों APSC खौ फैबाय थानाय समाव जिहेतु इउथफोर फैगासिनो दा बिथांमोनखौ नोंथांनिफ्राय मा मेसेज आंनि मेसेजआ बेनो नाजाबाय था नाजाबानो हार्ड वार्क खालामबानो माने जिउआवहाय जिउनि सिमांखौ मोनो आरो हार्ड वार्क खालामनांगौ ओमफ्राय नाजानायखौ गारनाङा अलवेज किप ट्राइं नोंथांनि जाफुंसारनाय बिमा बिफाजों लोगोसे सोरबा बायदि मदद होनायावहाय आंनि सासे लोगो दंमोन उत्पल बर' होननाय बे लोगोआ दिल्लीयाव थायोमोन बेबो UPSCनि थाखायनो नाजादोंमोन APSC UPSC बेनिफ्राय लोगोआ पास खालामनो हायाखै बेबाराव खिन्थु बे लोगोआ आंखौ माने गाव माने जि माने सोलोङो लोगोआ आंनो खोन्थाहरबाय थायोमोन बेबायदि फराय आं माने गाइडेन्स होयोमोन लोगोआ दिल्लीनिफ्राय ओमफ्राय आं बे लोगोखौ थेंकिउ होननांगोन आरो आंनि उदालगुरिनि लोगोफोर दङ स्कुलनि मोजां बिसोर माने अलवेज आंखौ सापर्ट होयोमोन आरो जेनेबा आं माने मालाबाफोर एसे डाउन जाबाबो जेनेबा हागोन माने आंखौ बिसोरो माने मटिभेट खालामबाय थायोमोन आरो जेनेबा हागोन होननानै ओमफ्राय बिसोरनि आंनि लोगोफोर स्पेसियेलि लोगोफोर दङ आं उत्पल बर'खौ होनखाबाय ओमफ्राय बेयाव डक्टर निजोम दैमारि दं बे उदालगुरि सिभिल हस्पिटालाव मावो बेबो आंनि बिराद क्लस लोगो अलवेज आंखौ इन्सपायार खालामबाय थायो बेनिफ्राय आंनि हजों आं जेराव थायो बेवहायबो आंनि फंबायफोर दं माने उन्दै बिसोरबो माने फरायबाय थायो लेखा बिजनिनि बुरजन बसुमतारी राजु बसुमतारी ओमफ्राय हादोरसा बसुमतारी अरुण नार्जारी बिरसन नार्जारी बिसोर माने जोंना मोनसे माबा दंमोन आरो जेनेबा मोनसे ग्रुप फरायनायनि ग्रुप माने जों सामफ्राम फरायनायनि खोथा रायलायो आरो माने ओमफ्राय बिसोरबो नाजाबाय थादों एबाराव मोनाखै नेक्स्टआव मोनगोन बिसोरो माने नाजाबाय थायोमोन आरो जों बिदिनो जमानो दिनै जों उदालगुरि जिल्लानिफ्राय बावैसो फोसावजानाय APSC आनजादाव उथ्रिनानै साफा अफिसार हिसाबै जायफ्रा नियुक्त लानो थांगासिनो बिथांमोनखौ बरायनाय जादोंमोन जोंहा दिनै एबार गासै 6 उदालगुरि जिल्लानिफ्राय सेलेक्टेड जादों आरो बे जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा मानोना कुनु बोसोरै उदालगुरिनिफ्राय बेबायदि 6 बेबायदि अफिसार सेलेक्टेड जायाखै मालाबा बोसोरसे 5-6 बोसोर गाहामनि उनाव सासे बिदि जायोमोन एबार खिन्थु 6 जन एखेलेथार मोनदों दिनै जों 7 जनखौ बरायदों अबयस्से बिनि सासेया थांनाय बोसोरावनो आसाम प्लेनिं सार्भिसाव सेलेक्ट जाखानाय बेखौबो APSCनि कन्टेक्ट खालामो इतिमধ্যে बिथाङा साख्रि मोनखानाय खिन्थु थांनाय बाराव जों बेबायदि राजौआवहाय फरायनाय खाबु मोननायखाय एबार बरायबाय जों बेबायदि हाबाफारि लानायनि थांखियानो जाबाय जे उन जोलैखौ जों जाहाथे थुलुंगा होनो हायो खारन बिथांमोनखौ बरायनाय नुयोब्ला बिथांमोनखौ जों बिदि पाब्लिसिटि खालामना होयोबा जोंनियाव जे 6 जन माने सेलेक्ट जादों अब्ला हयथ' उन जोलैफ्राबो फैगौ बे स्टुडेन्ट फरायबाय थानायफ्राबो साहस मोनगोन बोलो मोनगोन आरो बिथांमोनाबो अन्तत परिखानि थाखाय प्रस्टुत खालामनो थाखाय खाबु मोनगोन जों बेखौ BTR सरकारा सुपार 50 बेबायदि मोनसे स्किम लानायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव APSC UPSC परिखानि थाखाय कचिं होनायजों लोगोसे डक्टरेट इन्जिनियारिं मेडिकेल आरो इन्जिनियारिंनि थाखायबो कचिं होनाय बेबस्थाखौ खालामदों बावैसो जों 50 सुपार 50 स्किमनि आन्दाराव कचिं लाखियो दिल्ली दोनदों आरो बिथांमोननि गुथि खरसखौनो जोंनि BTR सरकार बहन खालामदों आरो बेबायदिनो जों फैगौ समफ्रावबो बे बेबस्थाखौ लाखिबाय थागोन आरो बेनि गेजेरजों अन्तत BTR ओनसोलनिफ्राय जों जेसेबां हायो डक्टर इन्जिनियार बेनिफ्राय एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार बिदि दिहुननो नाजागोन आरो बेखिनिखौ खालामबा अन्तत जों एडमिनिस्ट्रेटिभ अफिस जोंहा दा जिखिनि स्टाफ खम जायो BTC अफिस सालायनो थाखाय बेखिनिखौ जों सुफुंनानैबो BTCनि बाहेरा जोंनि ओनसोलनि अफिसारफोर जों दैथायहरनो हागोन आरो बेखौनो थांखि लानानै जों बे खामानिखौ मावदों आसा खालामदों जों निस्सय साक्सेस जागोन आरो साक्सेस जानायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि
सुबुं गोहोखौ सुबुं सम्पदखौ जों फेहेरनो हागोन जौगाखांहोनो हागोन आरो बिनि गेजेरजों जोंनि आंखालफोरखौ सुफुंनायजों लोगोसे जोंनि समाजनि जेंनाफोरखौ बोस्रांनो हागोन बेखौ थांनाय बोसोरनिफ्रायनो बेखौ बिजेपिआ जि समनिफ्राय सरकार दादों आसामाव बे समनिफ्रायनो करापसनखौ बेखौ UPSC परीक्षा होनायनि बिथिङाव जि करापसन सोलिबाय थादों रां लानाय साखरि होनाय सोलिबाय थादों बेखौ टटेलि बन्द खालामदों आरो APSCनि जाय जों चेयारमेन लास्ट चेयारमेन हिसाबै जेल थानो गोनां बेबायदि हिसाबै एबार लाना बेनि सिगांनि बेटसआवबो जोंनि APSC पास जानायफोर रावबो फैसा होनाखै एबारबो होनाखै आरो बेनो जोंनि गथ'फोरखौ साहस होदों मानोना सिगाङाव गोबाङानो ब्रिलियेन्टफोरबो मेरिट दंमोनब्लाबो परीक्षा होनो साहस खालामनो थाखा फैसा गैया होननानै खारन परीक्षा होखानाय पास जाखानायनोबो नों 40 लाख 50 लाख गाहाम जुदि थाखा होनांगौबा जोंनि रावबो गार्जेना बेसेबांखिनि होनो हाया बेनिखायनो रावबो साहस खालामामोन खिन्थु दा थाखा फैसा होनाङैखाय जास्ट मेरिटनि सायाव बेस खालामनानै साख्रि मोननाय बेबस्था जानायखाय दा रावबो फावसायनो थालिया अन्तत' जायफ्रा मेरिट बिथांमोना गासैबो गोसो खुसियैनो बे APSC परीक्षा बा UPSC परीक्षाखौ होनो साहस खालामबाय आरो बिथांमोना होनानै पास खालामगासिनो दं एबारनि बेटसआव रावबो बिदि फैसा होनो गोनां जायाखै आरो बिथांमोना एक फैसाबो खरस खालामगासिनो गावनि मेरिटनि सायाव बेस खालामनानै सेलेक्ट जादों आरो बे जोबोद मोजां जादों फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो साबा आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA MSc BEd डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि इंराजि आयदानि फोरोंगिरि बिगियान आयदानि फोरोंगिरि हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन बिनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन बिनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc लोगोआव BEd DLED डिग्री जाथारनांगोन बिनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय लोगोआव BEd DLED डिग्री गोनां जाथारनांगोन बिनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन बिनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन